गोजोननाय बयखौबो लोगोफोर आङो दा आंनि उन्दुग्रा बिसिनायाव जिरायनानै दङ आरो बे बिसिनाखौ आङो बे चौकियाखौ फाननायसै मानो होनब्ला जोङो न'आव थांनायसै बियो साननै सानथामनि परावनो खालि जानो हागौ बिनि जुनै आं दिन्थिबाय बिनिफ्राय कयदिननि पर आङो गाहायाव उन्दुनांगोन मानो होनब्ला उनाव हठात करे थांनायनि समावहाय फाननो हानाय नङा बेखौ फानहरनाय आरो बहाय जाबाय नैहाय चेयार मोननैखौबो फानहरनाय बेबो फाइनाल जाखाबाय खालि लांफैनांगौसैमोन आरो बेखौबो फाननो सानदोंमोन ओमफ्रायहाय बेनो कास्टमार मोनाखै बेखौहाय लांनायानो जानोसै जोङो आरो बै सिङावहाय आं दिन्थिबावनायसै आंनि मा पेक खालामनांगौ बङाफ्रा गासैबो गोजौआव नै बेखौहाय चेयाराव गाखोनानैहाय बेखौहाय बोखानाय आंथ' बोखानो हानाय नङा लाबो आरो बे गिटार दं नै आंनि हासबेन्डनि बेखौलाय लांफानाय बेखौ फाना बियो गावनि जुनैहाय बिनि जुनैहाय बायना होआ जादों आरो बियो आंनि बेफोरखौ गासैखौबो पेकिं खालामनांगौ नै आरो सिफोराबो नै मैला दं पेकिं खालामनांगौ एसे स्र' माने बेफोरखौ पेकिं खालामजोबनांगौ बयनग्रोनाङै सिगां आंनि बेगफोरा बे गोजौआव बेसेबां दं नै जुथाफोर दङ आंबो एसे गानानैहाय दिन्थिनि लोगोफोर गाखोनोबो हाथारलाय लाङा आङो आहा नै बेगफोरा नै बेलाय फाइनाल पेकिं जाबाय आरो ओरैनिखौ बख'नानैहाय फुरा एडजास्ट खालामनाय बे फिक्स जाखाबाय बियो बेखौ बख'नायनि खुनु प्रयजन गैला ओरैनिखौबा बख'नाय बोख्लायनानैहाय पेकिं खालामनाङा खयथा बेग जागोन थांनायनि समाव लोगोफोरा नायदो दे हनै लोगोफोर बेगाव जाजोबगोन ना जाजोबा बुंथ'नो हाले आरो लेपटप माबो दङ नै नायनायसै फाइनाल पेकिंआखौ दिन्थिनायसै नोंथांमोना मिथिनायसै लांजोबनो हागोन आरो बेगआ थोगोन ना थोआ आरो बबो दङ नै बबो पेकिं जाबाय बेबो होमब्लाबो एडजास्ट खालामनाङा माहाय सोनांगोन माहाय सोनाङा ब दङ नै ब केमेरा दं ब दङ आरो गिटार थांनायनि समाव नायदो आंनि पेकिंआ खयथा जायो आरो नोंथांमोना आंखौ फल' खालामदो दिनै एसेयावनो दोनथ'नायसै बयखौबो बाय बाय